everyone, welcome back to Dr. Pyra Lifestyle. I'm Dr. Priyanka, I'm a dentist. Ar zaifra godan naidon ani channel awhai notangmona lifestyle videos naino moनगोन dental problems आरो हाथाइ related problems जों लोगोसे so थांनानैहाय subscribe खालामनो। दिनैहाय आरोबाव मोनसे important topic आरो one of the most common आंनि क्लिनिकआवहाय फैयो आरो मानसिफ्रा सोंहरो बेनि बारै आं दिनैहाय रायलायगोन so भिडिअखौहाय जोबजासे नायलांदो। So दिनैहायनि टपिकआ जाहैबाय जोंना हाथाइ मिजिउनाय बा जोंनि डेन्टेल टार्म्सआव जेखौ होनो जोङो टुथ सेन्सिटिभिटी माने माबाफोर गुसु गुदुं जायोबा बा माबाफोर अबेबा टाइमाव गोदै जायोबा बा गोखैफोर जायोबा जोंना हाथाइया स्रिंनो जोङो मिजिउखाङो एकदम जानो हाया अरनो हाया so बियो मानो थाखाय जायो बेफोरनि गासिबो डिटेल्स भिडिअखौ आङो बानायखांखाबाय so बेखौ थांनानैहाय आंनि डेसक्रिप्शन बक्सआवहाय आङो लिंकखौ होदों so बेखौहाय थांनानैहाय नायदो so भिडिअ बिराद गोलाव जाहैगोन जुदि आङो आरो सिगांनिफ्राय खोन्थानांगौबा so दिनैहाय आङो बेसिकली जस्ट ट्रिटमेन्ट बा जोङो मा खालामनो हायो बिदि हाथाइ मिजिउबा बेनि बारैहाय नोंथांमोननो दिनैहाय खोन्थागोन so बे हाथाइ मिजिउनाया मानि थाखाय जायो बेखौ आं एसे दा शर्टलि खोन्थानोसै आं सिगांनो खोन्थाखाबाय जोंनि हाथाइफ्रा जोंना लेयार्स जों बानायनायहाय दङ फार्स्टआनो जाहैबाय जोंना इनामल जेखौ होनो जाहैबाय इनामल आरो बिनि उनावहाय जोंहा दङ डेन्टिन ओमफ्राय पाल्प विथ टाइम जेब्ला टाइम जालाङो बा अबेबा माबानि थाखाय जोंनि बे हाथाइनि एनामला जेब्ला जामनो हमो होमबा जोंनि हाथाइया मिजिउनो हमो माखासे टाइमाव नोंथांमोना नटिस खालामगोन सोरहानाबाफोर खालि अबेबा मोनसे हाथाइयाल' मिजिउवो बा माबाफोर अरबा गोदै जायोबा गोखै जायोबा हाथाइया मिजिउवो मोनसे हाथाइयाल' मिजिउवो आरो खायसेना एखमबा गासिबो हाथाइयानो मिजिउजोबो बिसोरो जेबो दै गुसु गुदुं जेबो लोंनो हाया आरो माखासे टाइमावहाय बे एसे सानाया थाबाय थायो so बियो भेरियास टाइप्स अफ जोंना सेन्सिटिभिटी दङ हाथाइ मिजिउनाया भेरियास टाइप्सनि दङ so मा टाइपनि थाखाय मा ट्रिटमेन्ट बेखौ दिनैहाय आङो एसे खोन्थागोन नोंथांमोननो बाट फुल भिडिअ मानि थाखाय जायो कजफोरखौहाय नायनोबा आंनि डेसक्रिप्शनावहाय थांनानैहाय ट्रिटमेन्टआवहाय थांनायनि सिगां जोङो माखासे एसे कजखौहाय एसे मिथिनानैहाय लानाया साबसिन जे हाथाइ मिजिउनाया मानो जायो so आं सिगांनो खोन्थाखाबाय जुदि जोङो मोजाङैहाय प्रपार ब्राशिं टेकनिकजों जोङो ब्राश खालामा बिनिबो भिडिअ आं बानायखांखाबाय आंनि डेसक्रिप्शनाव थांनानैहाय नायदो so जुदि जोङो बिराद गोरा ब्राश खालामोबा जोंना बे एनामल्सआ जामलाङो होमबाबो जोंना हाथाइया मिजिउनो हमो so जोंनि मेइनआ जोंनि ब्राशिंखौ जोङो मोजां खालामनांगोन जोङो सफ्ट ब्राश इउज खालामनांगोन माने मा जायो जोंना विथ टाइम जोंना बे हाथाइ मोदोमा जामलांबा जोंना बे हाथाइनि रोदाफ्रा एक्सपज जाजोबो हाथाइया बिदि गोलाव गोलाव नुयो आं सिगांनो खोन्थाखाबाय so बेनो जेब्ला नोंथांमोना माबाफोर गुदुं जागोन बा माबाफोर गुसु गोदैफोर जायोबा होमबा बे एक्सपज जानाय रोदायानो नार्भजों थांनानैहाय जोंनि हाथाइफोरखौहाय मिजिउ होयो so जोङो ब्राशिं टेकनिकफोरखौहाय जोङो प्रपार खालामनांगौ so जुदि जोंना हाथाइ मोदोमा बिदि जामखोलांनानै रुट्सफ्रा जुदि एक्सपज जादोंबा जोङो मा खालामनो हायो बिदि टाइमाव जोङो माखासे टाइमावहाय जोङो एसे फिलिंफोर खालामनानैहाय जोङो बे हाथाइ रोदा नुजानायफोरखौहाय जोङो एसे फिलिं खालामनानैहाय जोङो दोननो हायो so बे माखासे जोङो खालामनो हायो आरो जुदि नोंथांमोना अबेबा मोनसे हाथाइयाल' मिजौगासिनो दङबा सागासिनो दङबा बेखौहाय जुदि जोङो माखासे मेडिकेशनजों जुदि मोजां जायाबा होमबा डेन्टिस्टफ्रा बेखौहाय रुट केनाल ट्रिटमेन्ट खालामनो एडभाइस खालामो जोङो आरसिटि रुट केनाल ट्रिटमेन्टखौहाय जोङो खालामहोनो हायो होमबा नोंथांमोना बे हाथाइनि रोदाखौ बख'जोबा नोंथांमोना बे हाथाइयाव जेबो फिल जाला so जोङो आरसिटि खालामनो हायो बा जुदि नोंथांमोना गासिबो हाथाइफ्रानो मिजिउजोबो बा जोङो मा इउज खालामनो हायो जोङो मोनसे टुथपेस्ट जोङो इउज खालामनो हायो टुथपेस्टआवहाय आङो खोन्थानि जोङो माखौ नायनांगौ जोङो टुथपेस्टआवहाय नैबे पटेसियाम नाइट्रेट गोनां बा फ्लराइड गोनां टुथपेस्टफोरखौहाय जोङो बाहायनांगौ एग्जाम्पल जोंनि मार्केटावहाय मेरला दा बिदिनो सेन्सडाइनफोर दङ सेन्सडाइनाबो भेरियास टाइप्सनि दङ नोंथांमोना जेल टाइप्स दङ टुथपेस्ट दङ बाट बे पटेसियाम नाइट्रेट गोनांखौहाय जोङो जुदि हाथाइफ्रा बिराद मिजिउबा जोङो बेफोर गोनांखौहाय टुथपेस्टखौ जोङो इउज खालामनांगौ आरो बिदिनो मोनसे आंनावहाय दङ भेन्टेज फर्टे बेफोर माखासे टुथपेस्ट आङो बिनि डिसक्रिप्शनखौहाय आंनि बिनि नामखौ आंनि डिसक्रिप्शनावहाय होगोन so बेफोर माखासे टुथपेस्टखौ नोंथांमोना इउज खालामनो हायो आरो मोनसे बिराद मोजां जोङो मोनसे जेनेबा हम रेमेडिखौनो होनजायो बेखौ खालामनो हायो जाहैबाय जोङो दै गुदुङावहाय एसे संख्रि होनानै जोङो खुगाफोरखौहाय दैलि जेनेबा 2-3 टाइम्स जोङो खुगाफोरखौहाय बेजोंहाय सुरुबनो हायो so बेफोरो माखासे जोङो बिदिनो टुथपेस्टफोरखौ बाहायनो हायो
ओमफ्राय जुदि बेजोंबो जुदि जोङो मोजां मोनाबा जोङो डेन्टिस्टनावहाय थांनानैहाय नायजानांगौ जेनेबा मानि थाखायहाय जादों जुदि माबाफोर हाथाइ एम्फौफोर जुदि जानो हमबाबो जोंना हाथाइया बिदि सेन्सिटिभिटी जायो स' जोङो माखासे जोंनि डाइटफोरखौबो चेन्ज खालामनांगौ जायो जेनेबा जोङो बिराद जुदि कोल्ड ड्रिंक्सफोर लोङो बा गुदुं सा कफिफोरबो जोङो एक्सेसिभ जोङो जुदि इउज खालामोबाबो विथ टाइम्स बे एनामोला जामलांनानै जोंहा सेन्सिटिभिटी जायो गुसुफोर जोङो टु माच गुसु खनसेनोबो जोङो जानो नाङा आरो टु माच माने गुदुंफोरखौबो जोङो खनसेनो लोंनो नाङा थ' बेफोर माखासे प्रब्लेम्सफ्रा जायो जुदि हाथाइ मिजुनाया जुदि थायोबा स' बेखायनो जोङो मा खालामनांगौ माखासे टाइमाव जोंनि डाइटफोरखौ जोङो एसे चेन्ज खालामनांगौ जायो जोङो बांद्राय माने गोदै सुगार गोनांखौहाय जोङो एसे लिमिट स' एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदों होननानैहाय जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब आरो भिडिअ'खौ बिदिनो शेयार खालामनानै होदो ताकि मेरला मानसिफ्रा बेखौहाय मिथियो आरो बिदिनो आङो इनफर्मेटिभ भिडिअ'स लाबोबाय थागोन स' नायदो